जों go mas खाइले फेमन दासिना र एको राजनीति प्रमो थाने किसा पारावो मास खाइले माने के मास खाइबे ये फाइले क्या के फाइये आमप्रा बाजार टाउन हॉल किसा लाइखा लाइंगे संग पारा किसा हाबै खेजेर सालाने हिने पारा किसा तेसे हाबको के बरो आइपीएफ तिरो बवायंगो किसा मास खाइले फाइटंगको के मास खाइले फाइये जों मटामटी नगाना से सफाइखे इंग बरक सोंमाय लामा सोंनो कासुइ दं हटा बलं हाबै आबो इको आमप्रा बाजारा टाउन हॉल किसा लाइदर बंगा बलंटी पर राबार बे को उनका अनवाइसिन और जाटर को मकल साका मार्बेल लइमांस को खरक कुसु इंजेदों अब तो एमने तो आं साइसुं न नांगमाखै नांगरा खाते इना नांखाबो खै साइमियाखौ नील मुंखे बिपुल देब बर्मा पाराके आमपुरा बारी बर नर खरक कुसु तमन बरक सिनी 300 হইতে 400 জন আর বুনা ना যখন ককপুর बुलाय मा बुलाया बरक बलंटे एटे खाइगाटा गे संगे ता बुलाय जी तावा ला दि हिन सालाय तंगमानटा के बरक आसे बलंटे हाबै एटे खायो समा नीनो सो जागा सुमिदा ना अरब चिन ना काम কয়টা দেওয়া কত না কটনা কয়টাও হনা মাইখা 9:30 রেলি খাই দং অপুরো রেলি দেখাই দং না मंग मास खाइ पाइ खाटा पाइ खेजारि साना हिन फाइलाय दंता बर आफर लामा कासै गसिनि पुरा नामफ्राव आरो पार्ट अफिस दं काइसा कारो जतन पालखै खेजारि सा ओइ जानजान नगर थालायने हिन फाइलाय मानता मास पाइ आको पुलिया नकक तुमा थोंनाय बेलेका हामबाय तिनी सानजा जरावो चिनी आमप्रा आमचे कैसे बुट कमिटी आर जागावो चिनी दिप्रा लीडर्स हो आर खिचुरि चालाय तंनाय मानि तै श्रापसा बरक चिनी आमप्रा लामाव न आम चेंज तो लुकुर मिलाय बरक तिन कैसा पीसफुल माने मास रैली खलाय तंनाय मानि आ जागा फायै बर जेबो खलाय श्रापसा खलाय न किबिका आप्रो आईपीएफ लीडर्स फायै राबार कखा तै चिनी ताको बिपुल देवन मकल कगे राबार को बकर फाटिका आवन बागै जों दिनै बार सावैबो सासुका जों तागबो जों एफआईआर खायफियाबा जों चिनि बरन डिफेन्ड खायनायनि बागै जों दिनै एफआईआर मा खालायखिया सापुं बरक हाकेमनो बयनो हमकिरो जमकिरिबो सानजगले चुआक नंगै बयनो हमकिरो बुफेरा साब्रे खलायो आम हायमां सयलायचुका तिनले सयचुक मालियानि बागै चिन ताखुनो जों डिफेन्ड खायनायनि बागै जों दिनै एफआईआर मा खायखिया आवन बागै दिनै चिनो बाइजाल आउटपोस्ट बजे चिनी उसिर तमन बरो आउट अफ स्टेशन जाक जों तिनी थानाव एफआईआर खायमालांलिया बरो नासिन दिन साव ते हरमान बागै जों तिनी कर बेरानो काहामके पीसफुल के तन्नान बागै जों तिनी बरो नगर हबायसिनाय हस्पिटल ट्रिटमेन्ट खायबा गबाय ताइ जों खाना फङो एफआईआर खायना अलरेडी फायनाय ताबुक जों एफआईआर खायना फायबन अर ताबुक चिनी थानाव केबक्रै आउट अफ स्टेशन जाकमा आवन बागै जों तिनी अमन प्रुफ खायख्लानाय जे जों अजर थानाव एफआईआर खायना फायबन ताबो एफआईआर खायमालांलिया खाना फङ फाय जों एफआईआर खायबायसे